देखा दो। हाँ ठीक है चलो तिनी के 21 तारीख सेप्टेम्बर जों बर'आव आके फुंसियाव तावो सियां तोयची से रियांगले ओंगो ये खामदेयो जों 21 तारीख सेप्टेम्बर सियां तोय माबाय जों मालाइन थाय हा के मालाइन फाय के जों नु हा सियां या मले अरुणाचल प्रदेश नि डिस्ट्रिक्ट के हा सियां बो तोय नि मुंग न सियां बो तोय ना बो आन आमुंग तोय नि मुंग बो न सियां या ओ हे बो तोय नि मुंग से सियां डिस्ट्रिक्ट ओंके स्टेट के बो अरुणाचल प्रदेश लायो के ओंके आगे पोम जे जुसा वनि किंकाउमा जों आदा सामक तामदें के सियां वन जे से रियांगले फायो केन आबदे के जों बो जों बरबाय ब्रौ जों ताकुनय बो तोयदै सेख्लाय फाये बो निकोदु तला के दिबां डिस्ट्रिक्ट या दिबां इमके तोयबां चिनकाउ बाइके बु तोयबां के बरकाउ बाइके दिबां केन आबरो से जों बरबाय जों काप लाइमहान आरो के बो तावनि तोय बो सियांबाय आन आव दिबां मा लाइमहान आरम प्राके बिराद तोय चक्रक्तर केन आरो के जोंखेबु yok थाहा के चिनि ना आचाय ताक्रो ग्रा बदराव के आरो चारु ताकिये जों बदबाय ग्रुप का लाइमो जागा बात आरखिया आदा सामो तो के ओंबये हाये नायनायनि बिराद गामा का बुइफो फनो ओंख्राहि मा जोंहो रनि हाफाय मा जतोसो जुनो नबन ताफो बिराद नायथावमा चिनि ग्रुप बाय उंचां रिये बदबाय उंचां रिये बो तो नायथावमा रावनास्ता तो इफक था के थदि खेमखाव आसु नि तो इफक चां केन आबदि केयेसे जों फायो केन आबुंनि ओंमायनाय बदि केये केन आबरन चियसे जांबो ताबो तोयबो सियां वन जी से रियांगले ओंबा केबो सियां तोयन जी से सेख्लाय याबो दिबां तोयबां सोखे चिनि ताकु हुग्रा बदबाय जों काकलाय था आरो तोय आगोलो वो के चिनि ताकु हुग्रा बदरा रावनो केबो सासनि हसनि थिबे हा जों केबो वा फागै लाय था बार के किंकाक मा आदा तो के आबुं जों फायनो नाय फायनि ओंख्रा नो इनम जों हा खाकजा हा खुमबाय